जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ 715था दङ। जों बेखौ डाटा कालेक्सन खालामजोबनो मोनबाय। बे 715थानि डाटानि कालेक्सननि मेम्बारफ्रा टटेल 9416 जन टटेल। बेयाव जाहैबाय सोरबा बिपिएफ, सोरबा बिजेपि, सोरबा कंग्रेस। दानिया जों बेनिफ्राय मोनसे जोङो थख' जोंनि बिपिएफनि मानसिफ्रा बेसेबां होननानै जोङो आलदायै सारमोननि खोथा होनाय बायदि जोंनि मानसिनि थाखाय सारमोना जेरैबायदि खोथा होदों, बे मानसिखौ जों कालेक्ट खालामनानै मोनबाय। टटेल जोंनि मानसिया 4500 जन। जोंनि बे एक्टिभ सेल्फ हेल्पनि मेम्बारा बेजों लोगोसे आरोबाव बे 4500आ जाबाय already register party self help ग्रुपनि सार बियो। ओमफ्राय बेजों लोगोसे इनएक्टिभबो दंबावो। बे इनएक्टिभफ्राबो दा जोङो कालेकसन जानानै फैगासिनो दं। टटेल जोंनि निसिमा हालामाव वुमेन्सफोरनि भटारफोरखौ नायोब्ला, जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि भटारखौ नायोब्ला, जोंनि बिपिएफनि मानसियानो बांसिन होननानै दिनैनि गेजेराव जों मिथिनो मोनबाय। आंनि फोसावनाया बेनो, नोंथांमोना उनफिननो नाङा जे जाहाथे गुबुन मानसिफ्राबो जोंहा ग्रुप गैया होननानै नोंसोरबो बेखौ डाउट जानो नाङा। जोङो अलरेडि बेखौ जों रायलायजोबखाबाय। जोंनि साफ्रोमबो ग्रुप गैयै मानसिखौबो जोङो सिरियालै जोङो खाथायाव जों रेजिस्टाराव जोङो बोखांहोगाबाय। जों साफ्रोमनोबो अनसुंथाइ होगोन। अनसुंथाइ होनांगौब्ला जोंहा मा नांगौ? एक नाम्बार, जोङो हाग्रामा सारखौ जों सरखार खालामनांगौ। नङाब्ला जोंनि थांखिफ्रा जानाय नङा। बेनिखायनो आङो निसिमा वुमेन्सनि आफादगिरि जानानै जोंनि वुमेन्सफोरखौ एक्टिभै आरोबाव खामानि मावनो थाखाय आङो खावलायबाय। हामबायसै।